7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो दिनै माबायाव थांनो नागिरदों शिबसागराव थांनो नागिरदों खुरमाबो दंखायो नालाय आलासि जाथ'थ' एसे बेरायहैनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्रायो जों थांनानै बहा बेरायहैनो हायोथाय मिन्थिला जेखि जाया आङो ब्लग भिडिअ बानायलांनो होननानै सानदों आरो ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जों गासै साब्रै थांगोन हाय मानसि खनसे फाय इयाव दे बाय ओमफ्राय खुलुमना हरनो हायो नै जोङो गारि गाखोबाय दायो जों साथाम आरो हनै जाहाबुदा उनावहाय जिरायदों आं सिगाङाव जिरायदों आङो गारि गोजान गाखोबाला सिगाङाव ज'आबा एसे बोरैबा जायो नालाय बिनिखायनो सिगांखौ लाखायो आरोना आं बहाबा गोजान थांगोनबाथाय ओमफ्राय नै बियो बिनि नामा सयत जोंहानिनो माबा जायो आरोना बिबोनां जायो बेखौ गारि सालायनो लादों मुदुआ मालाय गारि सालायनो बायनो गोजानाव थांबाला ना मुदु दे माखौबा बुंबा बुं दा बुंगोलि ए नै दा उनाव सान्सु लालियाव नोंखौ मानो खिथानांगौ जा ओइ मानो मबाइल नांगौ नमिता आदै मा खबर मोजां बै फारामनिफ्राय दासो फैदों फारामनिफ्राय ओमफ्राय हर थाहैनाय हर थाहैनाय हर थायाखै फुङावनो थांनाय बे दाउनि आदार दै सोलायना होनाया गोबाव लायो आदैया आरो रायजोनि हाबायाव थांबाय जोङो तेजपुर मोनफैबाय लोगोफोर फैनो आंथ' होनगोन टेन्टआवनो ओंखारसोयो आङो गारि गोजान गाखोबाथाय ओमफ्राय एसे टेन्टआवबोगासिनो आरो ओमफ्राय नै जोंना नमिताया आरो नमिता लामायाव बोथिसे गारबोबाय नमिताया ओमफ्राय दायो जोङो लामा मा नुलांगोन देखायलांनोसै दहायनो आं बुंदोंमोन लामा मा नुयो देखायलांनो होननानै नाथायबा आङो जेबो नुवाखै आरोना लामायाव माबा नुगोन बमरागुरि दालां मोनगोन बेनिफ्राय मोनसे बिनि उनाव काजिरङा मोनलांगोन बेफोरखौनो एसे देखायलांनो हागोन आरो आं बे तेजपुरथि बारा फायखाया नालाय ओंखायनो फायखाया माने फायस्रायानो आङो बेखायनो मिन्थिया आरोना वाव बमरागुरि दालाङा बिदिसो होमबा दिनैसो फार्स्ट टाइम टेन्टआवनो ओंखारनायानो गालायलायलांबाय खोमसिसो अखा हादोना नै माबा शिलंसो होनथारनोसैमोन आङो माबा तेजपुरनि टल गेटआ बानायगासिनोसो आरोना दासो जाथ'वाखै जानाय समाव मोनफैनायबाथ' जोङो फैसा होनांगौमोन न इयाव जोंहा जायै समावनो मोनफैबाय मोजां फैसा होनो गबाय आरो नै जों गणेश बाबा लोगो मोनदों लामायावहाय मोखांखौ नुबाय दा खिथादो नैबे माबाया नैबे काजिरङाया बैथिंबो नांहैयोमोन नै गान्दा नुबाय जोङो ओइ गान्दा नंगौना नङा नंगौना गान्दा गोजा न' ओमफ्राय बैफोर बै मानैया मैसो ओमफ्राय बैयो दाब्लाब्ला जाना थानाया मैसो ओमफ्राय बैयो गान्दा जायगाया हले ओरैबायदि मोजां नै बिबारनि थाखायनो मोजां नुदों आरोना जायगाखौ ओमफ्राय मालाय बेयाव मैसो गान्दा थाखायोनो जायगाखा खोमा बेयाव जुम खालामथ'वाखै र' नै जुम खालामद्रायबा बोरैबा नुयोलै
मानसिफ्रा नायसिदो नै बेयावहाय किमान लय नै बेजों नायनोसै दाना एकदम खाथियाव ब्लां ब्लां नुनायनि नाव 50 টাকা नाय पैसा लगाय दे ना मार হইছে হইছে কি গন্ডা नायनो नों नायनो কি হল नायनो চিনি পাইছ না নাই পাইছা সব এটা সব मावो आरो বহুত লরি আছে দেখুন নাই কোনো কত बेसांले 50 টাকা আগত দুই জায়গা তো এটা সেন্টার আছে এটা বুঝতে নাম দিও তো এটা হাসা দাম मामानि को ঘর আছে কোন ফালে কও ओमफ्राय नु गगोन नुला ना न एबार আরে পাহাড় मेन सिंगान्दा नुयो जों दाबो काजिरङाखौनो बाराखै जोङो मैसो ओमफ्राय गान्दा नायखांबाय आरो ओमफ्राय नायखांनानै ससे थांबाय थानाय खिनियावनो लामा जरावहाय बुरिमाय मन्दिर मोनो आरो ओमफ्राय बेयावहाय गासिबो मालाय गारिफोर लाखिनानै दान पत्र होलाङोनो ओमफ्राय नै जाहा मुथुआबो दान पत्र होलांदों आरोना सानैसो मानसिया मिनिगासिनो आंनि रायलायनायखौ जाला नामा नोंसोरलाय ओमफ्राय दाना जोङो उखैनायबो मोनबाय नालाय हटेल मोनबाय नै हटेला मा हटेल नङामोनलै मामोनलै बियो बावगासिनो मामोनलाय नमिता हटेल नङा मायाबा मनसुन बगालि हटेल नामा बेयाव हाबबाय आरोना एसे जानो थाखै फिथाफोरबो मोनसोयो बेयावहाय एन्थाबफोरबो दङ नाथायबा जोङो एन्थाबखौ जायाखै आरोना बारा गोथाव जायानो बेयाव बानायनाय एन्थाबा नमितायासो खिथादो दै आंनो गोथाव नंगौना नङा मिन्थिया हारसाफोरनि बानायनाया बारा गोथाव जाया होननानै बुंबाय नालाय बियो ओमफ्रायो एन्थाबखौ जानाय नायासै ओमफ्राय नै बेखौसो जानो लाबाय आरोना माबा जोंनाथ' पप होननानै बुङो बिसोरबा मा बुंगोन मिन्थिला ओमफ्राय र' जाना नायनि माबायदि कफि लोंदों एसे उखैनाय मोननायखाय ओमफ्राय जोङो जाखांबाय जानानै दावगालायबाय आरोना ओमफ्राय नै जोङो लामायावनो माबाखौ मोनबाय रंगर मोनबाय जोङो फार्स्टआवनो ओमफ्राय बेयाव एसे हाबलांसै मानसिफोरबो थांदों नालाय बेयावहाय सोरबा बेरायनो ओमफ्राय बिसोरखौ नुनानै जोंबो एसे हाबलांखानोसै होननानै हाबनो लाबाय आरोना र' टिकेट दानहैनोसै बेसे लागोनथाय मिन्थिया এজনৰ কিমান হা 25 ঠিক আছে সাইটা দিব टिकेट लादों टिकेट নাই নাই टिकेट लादों सासेयाव 25 टाका मारि होदों थैंक यू याते हमरा जासि ना कि मोजां बायसो गुस्तार जायगाया बेयाव मा दङ बेयाव दैया गोथौ नामालै आया माबादोंलै माथो गादामालि ओइ मा फट' लानोलै साइज गैया बाइस गैया थिबेके मेम'रिया बेयावनो थागोन आंना मेम'रिया सिङाव हाबमोन ना मोना हा थांगोन ना थांला इथि गाखोलांजागौमोन दं आयु मोजां मानिमोनलै नै गाखोलाङो नामा इथिथ' बिबारसो बेयावबा मा दंमोन अखा हानायजोंनो सिनायला सिनायाहाय अखा हानायजों माबा दै नांलाजोब्बाय ना मात्र बेखौल' सिनायसिगोन नै रंघर लाखांबाय आं इखो
थ' ओरै गिदिंलांनि 2 3 4 5 6 खैथा स्टेप दङ सान्दै 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 मेंबाय बिदि नुहरो गेजेराव होबाय मेंसोबाय बे लामाखौनो जानाय नै मोजां नुहरदों ओमफ्राय जि मेंखाबाय नै बेबायदि नुहुरो गोजौआव गाखोनानै सिदायानोथ' आंलाय मानो गोसो आयौ इसोर नै बे लामाया ओरैबायदि लिमिनला बुंनो रोंलायलायाखै सालायानो गिदिंलायाखै जायहाय बे अनजिनिया मानो थाखाय लिमिना माबादां गादामालि खाजोब्बायदां माने जोङो बैयावहाय सानै मानसि बुलायलायगासिनो आरो बेखौ एसे भिडिअ लानो फैदों ओमफ्राय बे माबाया पाक्काया ओरैबायदि लिमिनाखा नै थ' खाथियाव लाहैनि खोमसिसि होनदों आयौ दैजे आयौ मा खेला गेलेदों बिसोरबा बुलायलायनाय खेला जिबादि लासै थाबायखानांदों नै लोगोफोर बेयावहाय जिबादि लिमिनाखा ओमफ्राय आरो बेफोर बारा लिमिना नङा न' बैथिनाबो लिमिना दां बे मोनसेया एखेसोना मासोना ओइ गोलैगोन गबिन्दा नै जाहा गबिन्दाया रंगराव फैनानै एकदमबारे खारखावगासिनो गबिन्दाया फ्लेगा नै बिरहोनाया जा गिदिरखा ओमफ्राय जोङो दायो मोनाबायबो नालाय जों दासिमबो बिजावजालि लाहानि न'आवहाय सहैयाखै माने जोङो जायनि न'खराव फैदों बियो आंनि बिजावजालि जायो नालाय ओमफ्राय नै बेस्रा नमितानि बिबाजै जायो ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै आरो मेंबायबो नालाय बेरायनोलाय बैथिंजाय मोनसे जायगा दंबावोमोन नाथायबा मोनाद्रायबाय नालाय मोजांबो नुनाय नङा मोनायावहाय टाइमबो गैखाला न' ओमफ्राय दायो थांसै आरो होरनो नायनो टाइमा खैथा जाखो दायो 4:47 जोङो शिबसागर टाउन मोनबाय ओमफ्रायो मालाय दिवालीनि थाखाय जा मोजां साजायदोना दुकानिफोरा नै ओमफ्राय जि थालिर गायजोबखादों आरोना जा मोजां नुखादों आं साजायनायफोरखौ ओमफ्रायो बिदिनो एसे भिडिअ लालांबाय थादों आरोना आङो नोंथांमोननोबो एसे देखायनो थाखाय आंथ' दहायबो बुंखादोंमोन नालाय आं माखौ नायलाङो बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थागोन होननानै बुंखादोंमोन ओमफ्राय आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो देखायलांनाय जाबाय आरोना जों सहैसिगोनबो बारा गोजान गैला ओमफ्रायथ' जोङो शिबसागरसिम मोनफैनायावहाय 6 घन्टासो लागोन होनदोंमोन नाथायबा 6 घन्टाल' लायासै आरोना 7 घन्टासो लानाय जादों ओमफ्राय जनानै मेंग्लिलायनाय मोनबाय आरोना ओमफ्राय नै साजायनायफोरखौ एसे नायलांबाय थादो जा मोजां नुखादों मालाय दिवालियाथ' जोंहाबो न'आव जादोंमोन जानाया नाथायबा बे बोसोराव थानो मोनासै आरोना जों शिबसागराव फैनाय जाबाय नालाय ओमफ्राय एबारनि दिवालियावहाय जोंहानि न'आव माबोरै जानाय आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो हानाय नंला शिबसागरनिखौनो एसे नायसाबदो ओमफ्रायो माबा नायलाय साजायनायफोरा बै माबा ब्लु कालारनि साजायनाय मोनसे मोनगोन आरोना र' नायबाय था नोंथांमोना बै ससेयावहाय दङ आं बेखौ गोजाननिफ्रायनो नुहुरदों ओमफ्राय बेयावहाय आं फट' लागोन होननानै सानखादों आरो आयो आबा सना जि मोजां नुदों नायलाय जोंनायखौ खिन्थु मबाइलाव बारा मोजां फैयाखै आरोना नायलाय नै चेन्ज जाबाय मबाइलाव बोरैबा फैदो इयो ब्लु वाइट बोरैबा हाम्मा मोजां नुलै आंनि मबाइलखौ लाबोलाय आंनि मबाइलजों फट' लानो नै कालारखौनो बोरैबासो नुयो बेयाव सोरा ए बैसा जायगायाव मोनफैबाय नै जोङो ओमफ्राय कल'निया नै क्वार्टारा बेफोरबायदि
फुलालाय गावसानि ना सोरानि यो बेयाव आयुहाय जेन टेनसै न दाना एसे रुमफोरखौ देखायस्रांनि नानि मा नामलै नोंना मा नाम मा नाम मा नाम मा नाम हा आइजाक ओमफ्राय आगैनिया देमफुरानि देरजोबबाय देमफुरानिया हेरा नों बबेयाव उन्दुयो ओइ नों बेयाव उन्दुयो नों बेयाव उन्दुयो हा नों बेयाव उन्दुयो ना हा नों बेयाव उन्दुयो खाम जानायनि सम जासिगोन जोंना नै मा संसोखोथाय ओंखाम जमा होरै स्त्रिया बे नै लकेल दाउ माबाजों आलुजों बेलाथि नामा बेलाथि ओमफ्राय बियो दालि दा नोजोर